फिसा दानि जुगा मानसि गिदिर जानायनि नंला दानि जुगा कम्पिउटारनि जुग बादायलायनायनि Woi Mirai, nangko जोंनो नांगौ जानानै फैदों गारि खारबो आरो दानि जुगाव जायहा रां रुफा दंजायो बेहासो फोथायजायो सनमान होजायो अख्रां आं नोंनो फंसे खोथा बुंनो सानदोंमोन नों गाज्रि मोनाथ' मा बाथ्रा बेलाय बुंलाय दे गाज्रि मोना आङो अख्रां आं नोंखौ मानोबा खाथियाव मोननो लुबैयो नोंनि बिदिखौनो जानाय जागोन लोमजानाय मोनदों नामा र' बिदिब्ला आं डाक्टर लाना फैनि अख्रां फिसा डाक्टार लायनो नोंहा रां दंजायो थां फिसा बै माहाजोनाव आं दानथाम मावनायनि रां मोननांगौ दं बेखौनो लायनानै फैयो थां हामगोन नाथाय बिनि महरा सिगांनि बायदि जानाय नंला मानो होनोब्ला बिनि स्किना एसिडजों खामग्लि जाना हारा गोजासै दा बेखौ अपारेसन खालामनांगौब्ला नोगोद 5 लाख नांगौ जेब्लासिम नोंथांमोनहा बे रांखौ होफैया अब्लासिम जों बेखौ अपारेसन खालामनो हानाय नङा नोंसोर आंखौ मा खालामनो नागिरदों ओइ बोराय जेजा साला बसनि हेंथा मावग्रा नों बे संसाराव जोंजों जुजिग्रा रावबो गैया